अब्ला नोंनि मुङा थैनानैबो थैनो रोङै सनानि हांखोजों हिरानि हांखोजों लिरनानै थालांगोन जुग जुग हाजार हाजार बोसोरनि मानसिफ्रा जे गोसोखांगोन जे नै उमुक जोंनि बिटिसिनि चिफनि ओरैबायदि खौथि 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 साबायखर होगोन मेडाम नोङो जुदि बेफोरबायदि खामानि इलेक्सनाव दामायाबा नोंनि थाखाय बोर बिनाय बे नोंनि थाखाय बिराद मोजां खामानि जागोन मेडाम जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव धामाका मोनसे आपडेट लाना फैदों आं लिरना लाखाबाय आरो नोंथांमोननो आं स्क्रिनावबो होबाय थानो नाजागोन स' आङो बिनिफ्राय माने खर'खौ एसे रेरे गिदिंनाय मोन्दों थारमाने बाथ्राया जाहैबाय मा जोंनि गेजेरावहाय माने सेवलि महिलारि मेडामखौ आङो खुलुमनानै खावलायगोन आं बिथांनिसिम मोनसे आपिल खालामगोन दा जोबनायाव आङो बिथांनिसिम मोनसे आपिल खालामनायदों सेवलि महिलारि मेडामनिसिम आरोखि जाय हाग्रामा महिलारि सारनि आनजादि बिसिनिसिम बिथांनि क्रौरपति सम्पतिखौ नुनानै आं दिनै माने बोरैबा मोनबाय आरोखि गोजांस्रिउ मोनदों ओमफ्राय थारमाने ओरैबायदि आरोखि आं जुदि दाबायदियाव जोनोम जानानै 10 बारसो जोनोम जाफिनब्लाबो आं बेफोरबायदि एसेबां माने क्रौर थाखा आं खामायनो हानाय नङा जिउआव इभेन सोरबा बुंनो थाङोबा आईएएस अफिसारफ्राबो माने सोरबा डिसि एसपिफ्राबो बेफोरबायदि आंनिबा एसेबां क्रौर थाखा खामायनो हाया लाइफआव नाथाय कुइसना बे सिखारदों कि सेवलि महिलारि मेडामा सोर बिथाङा मा साख्रि मावो आरो बिथाङा मा बिजनेस मावो दा नाथाय खिन्थु बे बाथ्राखौ माने आं बबेनिफ्राय मोन्दों होननानै बुंदोंबा आसाम ट्रिबुन दा आसाम ट्रिबुन मोनसे निउस पेपार गैया होमबा बेनि फेसबुक पेजआव नोंथांमोनहा माबा खालामनानै नाय आरोखि सार्च खालामनानै नाय ओमफ्राय बिनि लिरनायखौ मोजाङै रेबेङै फरायजोब आं नोंथांमोननि स्क्रिनावबो होदों जे आङो जेनेबा जुदि सोरबा ओरैनो होनलाबायदोंबा साननैसो सिगां आं नुदोंमोनबो नंगौ माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ आङो बिथांनि बेबायदि क्रौर फैसाखौ होनाय आं बेबायदि नुदोंमोन आरोखि नाथाय आङो प्रुफ गैया आंनाव फोरमान गैया गतिके आं फोरमान गैयाबा आं बोरै बुंनो आं बे थांखि नोजोरजों आं बुङाखै आरोखि दा आं एसे एक्सप्रेसन खालामगोन आरो जोबनायाव आं दहाय बुंखादों आं सेवलि महिलारि मेडामखौ आं सेलुट खालामनानै आं बिथांखौ मोनसे रिकुवेस्ट खालामगोन आरोखि जोबनायाव दा बाथ्राया नै सेवलि महिलारिनाव गासै बेसेबां सम्पति दं 54.04 क्रौर थाखा बा 54 कौटिनि बारा फैसा बेनाव दंमोन सम्पतिया रां रुपाया बेना अब्ला 54.04 क्रौर थाखा आयु 1 क्रौर 2 क्रौर 3 क्रौर नङा मिथिबाय 1 क्रौर 2 क्रौर 3 क्रौरनि बाथ्रा नङा बियो मिथिबाय ना 54 क्रौर कुइसना सिखारदों खिन्थु हेमन्त बिश्व शर्मानाव बेफोरबायदि माने फैसा दंना गैया बा बिथांनि अनजालि बिएसनाव बेबायदि फैसा दंना गैया कुइसना बे सिखारदों थारमाने आरो बेफोरबायदि फैसा थानानै जोङो मा मावनांगौ आं बेखौबो दा नोंथांमोननि गेजेरावहाय खिथानानै होगोन दा नोङो बिथांमोना जाहैबाय सेवलि महिलारि मेडामना जाहैबाय 54 क्रौर थाखा दङ ओमफ्राय बिथांनि बेंक एकाउन्टआव मोनसे दं होनना बुङोब्ला बिथांनि बेंक एकाउन्टआ जाहैबाय मा 37 ता बेंक एकाउन्ट दं 37 ता बेंक एकाउन्ट दं आरो बेखौ सोरबा आसाम ट्रिबुनाबो बुङाखै सोरबा माबायाबो बुङाखै बे जाहैबाय जेब्लानाखि जों नमिनेसन होनांगौ जेब्लानाखि जों सासे केन्डिडेट जानानै जों नमिनेसन गथायगोन बे समाव जों एफिडेभिट मोनसे होनांगौ आरो बे एफिडेभिटआव नोंनाव बेसेबां सम्पति दङ मा सम्पति दं नोंखौ उल्लेख खालामनांगौ नोङो एफिडेभिटआव नोङो होजोबनांगौ नङाब्ला उनाव जुदि नोङो लाखुमानानै जुदि थगायनानै जुदि नोङो होदोंब्ला बेहा नोंहा बिपद दं आरो उनाव बे हमजानाय पुलिसाव फैयो कुइसना बिराद थागोन दा 37 ता बेंक एकाउन्ट नोंथांनाव बेसेबां बेंक एकाउन्ट दं नोंथांनि जारि भिडिअखौ नायगासिनो दङ नोंनाव मोनसे बेंक एकाउन्ट दङ हयथ' मोनसे आसाम ग्रामीणआव मोनसे स्टेटआव मोनसे दा नोंना आसाम ग्रामीणआव बेसेबां दङ 20 थाखा बा 1000 थाखा आरो नोंना स्टेटआव दङ बेसेबां हयथ' 2000 3000 नङा होमबा बे आरोखि अलमस्ट दा बिथाङा जाहैबाय मा जों 54 क्रौर फैसा दङ ओमफ्राय 37 ता बेंक एकाउन्ट दङ मेडामनाव ओमफ्राय 32 ता 32 माने भेहिकल्स दङ थारमाने गारि मटरानो बेना 32 ता गारि मटर दं जाय गारि मटरा बेना माखासे कनस्ट्राक्सनजों लिंक गोनां होमबा जों बुंनांगोन बिथांनाव जोङो जिसिपि दङ डाम्पार दङ माबा माबि दङ हेन्ड बुहुद ट्रेक्टर हेन्ड मथा-मथि 32 ता जायफोर भेहिकलजों जायफोर गारिखौ जों बिथाङा कनस्ट्राक्सन खामानियाव बाहायो लिंक गोनां सिन्था खालामबानो जाबाय 32 ता भेहिकल नोंदि आंनि भिडिअखौ नायगासिनो दं नोंनाव बेसेबां गारि दं दा नट डाउट साइकेल गंसे सोरनाबा बाइक गंसे बा सोरनाबा एन्ट' नङाबा सुइफ्ट नङा होमबा माबा मोनसे वागनार बेफोरबायदि गारि मोनसे अब्ला जों बिनि सायाव गोबाङै मिथिनांगौ दं आरो डिसकासन खालामनांगौ दं होननानै आं सानदों आरोखि ओंखायनो आं नोंथांमोननि गेजेराव एसे आङो क्लियारिफाइ खालामनानैसो होनोसो फैदों आरोखि आरो बिथां बायदेवखौ आं मा खावलायगोन आं बेखौबो दा बुंगोन
दा मोनसे जाहैबाय मा बेनाव गासै मोन 25था जायगाफ्राव मोन 25था बेनाव हा दं एक्सट्रा मिथिबाय दा 25था 25था बेनाव 25था जायगायाव हा दं माने दखल जेनेबा नैबाव मोनसे दखल बेयाव मोनसे दखल बेबायदि मोनसे जायगायाव बेनाव गासै 25था जायगायाव हा दङ सेवलि महिलारि मेडामनाव ओमफ्राय बेनाव जाहैबाय मा माखासे मुभेबल एसेट होनना बुंबाय थारमाने लांनो हाजानाय ओरै थिखांना लांजानाय ओरै थांजानाय बेफोरबायदि सम्पथि बेनाव बेबायदि सम्पथिया बेसेबां दङ बेनाव 30.51 crore 30.51 crore मिथिबायना 30.51 crore बुजिदों दा ओमफ्राय लोगोसे बिथोराव जाहैबाय मा immovable जायफोरखौ माने दिखोना लांथाव जाया दिखोनानै लांनो हाया बेबायदि सम्पथि जेरै न' बां थाबाय हा हु थाबाय हो बेफोरबायदि दा बेफोर जाहैबाय मा जों बिनाव मोनदों 23.53 crore 23.53 crore बिथांनाव बेफोरबायदि भेलुनि माखासे लांथाव जायै प्रपार्टिफोर दङ जेरै हा हुआबो बाव गोलैबाय मिथिबायना आरो बावहाय मोनसे मोनबावदों बिथांनि 2004 आरो 2005 फिस्केल जेनेखि बोसोरारि बिथांनि आय बे जाहैबाय मा 9.35 crore अब्ला मेडामनाव आं खुलुमनानै आं मेडामखौ बुंनो लुगैदों मेडाम नोंथांनाव जुदि एसेबां जुदि सम्पथिफोर दङब्ला आं नोंखौ खुलुमनानैबाबो आं आथिङाव खुलुमनानैबाबो खावलायगोन मेडाम प्लिज आं गोसो गोरबोनिफ्राय गोथारजों आं माने कनस्ट्राक्टिभ माइन्ड लानानै आं दिनै बे भिडिअखौ बानायदों मेडाम नोंखौ आं आपिल खालामदों आं पार्सनेलि आपिल खालामदों मेडाम आङो नोंखौ खुलुमगोन 1000 बार खुलुमगोन 100 बार खुलुमगोन जुदि नोंथांनाव जुदि एसेबां माने सम्पथिफोर दङब्ला नों एमएलए इलेक्सनाव गेलेनाङामोन मेडाम इलेक्शनाव मानि थाखाय गेलेनाङामोन होनना बुंदोंबा इलेक्शनाव फैनाय लोगो लोगो नों इसेबां प्रपार्टि गोनां मानसिया नों समालोचना खालामजागोन मानसिफोरजों मोजां गाज्रि बुंजागोन मानसिफोरजों सोंखारि जागोन मानसिफोरजों बिभिन्न रोखोमनि नोङो बरनाम होजागोन ब्लेम होजागोन मेडाम दा नोङो जुदि बेफोरबायदि सम्पथि दङब्ला नोंनाव 54 crore जुदि नोंनाव फैसा रां रुफा दङब्ला बे फैसाजों नोङो मेडाम नोङो आं जाय खामानिखौ बुङो बेखौ जुदि नों मावोमोनब्ला मेडाम नोङो थैनानैबो थैनो रोङै सनानि हांखोजों नोंनि मुङा लिरनानै थालांगोन मेडाम जोंनि बर' हारिनि गेजेराव नों बिराद गिदिर मोनसे जाय खामानिखौ जोंनि मानसिफ्रा दिनैसिमबो मावथाराखै बेफोरबायदि खामानिखौ नों मेडामा मावनानै दिन्थिनो हायो मेडाम अब्ला नोंनि मुङा थैनानैबो थैनो रोङै सनानि हांखोजों हिरानि हांखोजों लिरनानै थालांगोन जुग हाजार बोसोरनि मानसिफ्रा जे गोसोखांगोन जे नै उमुक जोंनि बिटिसिनि चिफनि अनजालि बिसिया ओरैबायदि खामानि मावलांदों होननानै मा खामानि बेफोरलाय बेनो जे जोंनि बिटिआर हालामाव गोग्लैनाय माखासे गोरिब गुन्द्रा दुखिया सुबुंफोरनो जायफ्रा दिनैसिमबो माने न' बां लुनो हाया गोरिब सानफ्रामबो बोथिसे ना सारनानै जायो अन्थाइ देनानै जायो सोरबा बन बायदिसिना फाननानै जायो बैफोरबायदि सुबुंनो अक्तित्व मोनसे गंसे खथासे बिथांमोन थाजाग्रा फाक्कानि न' लुनानै जुदि नों होनो हायोबा 50,000 बा 70,000 बा 80,000 जुदि नोङो न' लुनानै होनो हायोब्ला मेडाम बेफोरबायदि नोङो हाजार मानसिफोरनो जुदि नोङो बेफोरबायदि न' फिसा थाजानाय खथासेल' मोजां रोखोमनि जुदि नोङो लुनानै होनो हायोब्ला नों बिराद बोर मोनगोन आरो नोंनि इनकामाबो बारायगोन नोंखौ इसोरा ओरैबायदि खौथि साबायखर होगोन मेडाम नोङो जुदि बेफोरबायदि खामानि इलेक्शनाव दामायाबालानो इलेक्शनाव नोङो फैयाबालानो जुदि बे रांजों जुदि नोङो गोरिब गुन्द्राफोरनो जुदि नोङो माने दान लुनानै होलाङोबा खारन नों बे सम्पथिखौ नोङो थैजासेबाबो नों जाजोबनो हाखाला आरो नोंनि फिसा फिसौबाबो नों बेखौ जाजोबनो हाखाला दा नों फिसा फिसौ जाजोबलांनो हायै एसेबां सम्पथि लानानै मा खालामगोन मेडाम गथिखे नोङो जुदि आंनि बुंनाया जुदि गोरोन्थि जायाखैब्ला आंनि बुंनाया जुदि गोसोआव नांथाव जायाखैबा नों मेडामा बेफोर रांखौ लानानैनो गोरिब गुन्द्राफोरनो जुदि नोङो सोरनोबा बेफोरबायदिनो प्लास्टिकनि जायफोर न'आव उन्दुना थायो बिथांमोननो जुदि थिंनि मोनसे गालगाब बा आरसिसि मोनसे फिसा 70,000 बा हमना लाबाय आं 1 लाखसोनिबाबो 1 लाखसोनिबाबो नोङो 1000-1200ता बेफोरबायदि नोङो मानसिफोरनो जुदि दाब जायगाफ्राव नोङो जुदि न' लुनानै होनो हायोब्ला इसोरा नोंनो बोर होगोन आशीर्बाद होगोन आरो सुबुंफोर बै गोरिब गुन्द्रा दुखियाफोरनि आरज गाबनाय जायफोरखौ नोंनि थाखाय बोर बिनाय बे नोंनि थाखाय बिराद मोजां खामानि जागोन मेडाम ओंखायनो दिनै नोंहाबो बिराद मोजां मोनसे माबा जागोन नाम मोनगोन समाजाव ओंखायनो आं दहाय नों सनानि हांखोजों लिरनानै गालांजागोन नाथाय नोंनि बे एसेबां क्रर बे फैसाखौ लानानै नोंथाङा जुदि दा इलेक्सन गेलेबावनो ओंखारदों आसरिक
दा कुइसना रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कुइसन सिखारदों मेडाम जे नोंथाङा मा मावो नोंथाङा मा बिजनेस मावो नोंथाङा बाहाय लिरदों ना मोनथिदों आङो जे नोंथाङा बिजनेस मावो नोङो दा बेवहाय नोंथाङा बयबो मिथिगौ जे नोङो जाहैबाय मा हाग्रामा महिलारि सारनि अनजालि आंगोनि बिसि बे हिसाबैसो मिथिगौ अब्ला बेफोरबायदियाव नोंनाव बोरै इसिबां प्रपार्टि थाथारगौ बे कुइसन जादों मोनसे कुइसना दिनै रायजो राजाफोरनि सिगाङाव रायजो राजाफोरनि गेजेराव गोसारदों आरो गोसारनायजों लोगोसे दिनै बयनिबो दिनै फेसबुकआव बे माने बुस्थुआ नोंनि बाथ्रा लानानै दिनै चर्चाया सोलिदों मेडाम सर्सा फुरा सोलिबाय दा जे एसेबां क्रर थाखा लानानै मेडामा दिनै मा खालामनो नागिरदों कुइसन बा बोरै बेनाव बोरै हयथ' हेमेन्त बिश्वशर्मानाव बेबायदि फैसा थाया जानो हागौ आसामनि चिफ मिनिस्टारनाव बा सोरनावबा थायाबो जानोबा आजमलावनो बेबायदि फैसा थायाबो जानो हागौ होननानै गोबां मोनसे सर्सा सोलिबाय दा मेडाम आं नोंखौ जोबनायाव बेनो आपिल नों एसेबां रां रुफाखौ लानानै नोङो बेफोरबायदि इलेक्सनाव गेलेनो नाङामोन मेडाम इभेन दासिमबो नोङो जेनोब्लाबो फिउचारावहाय नोङो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय नोंनि समस्थियावल' नङा खिन्थु बिभिन्न ओनसोलावनो जायफोर गोरिब गुन्द्रा दङ बिथांमोनखौ नोङो एसेबाबो सहाय खालाम सोरबा बेमार आजाराव माने गोलैनानै सोरबा 10-20 हाजार फैसा लुबैदों बेखौबो नोङो हरनो हायो मेडाम नोंहा जुदि बेफोरबायदि होयोब्ला नोंहा बांसिन प्रफिट थागोन नोंखौ गोजौना इसोरा बांसिन नायगोन नोंखौ आरो मदद खालामगोन बेखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायबाय आरोखि जुदि भिडिअआ जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिबाय थेंक इउ